एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर दा आङो नै लामायावसो बेरायनो फैदों अमा आदार होनाय फावैनो आरो ओमफ्राय आंना फिसालाया ओइ नै ना बोनदों। ना बोननाय एक्सपिरियेन्सखौबो लानांगौ लोगोफोर, बेखायनो ना बोननो बोरसि बिबाय थानायखाय बायनानै होबाय। ओमफ्राय दा बोनदों आरो दहाय मासे मोनलांखांबाय। ओमफ्राय दा नायनि मोनोना मोना ना बोनग्राया। बेसे गिदिर गिदिर दङ नायालाय? फिसा फिसासो खोमा ना? खावै लोगोफोर नायलाय सिनारिखौ बेसे मोजां नुयो। जेब्ला बे दैया रानगोन ना अब्ला ओरैबायदि बेवहाय ना गुरसिगोन आरोना। जों बर' आइजो माहारिफोरा बिराद गुरसिगोन आरो बेयाव जेखाइ लानानै जुग्रुबसिगोन आरो एकदम 10 जन 12 जन 15 जन ग्रुप ग्रुप ओरैबायदि समायना नुयोना, माने गुरनो गोसो जायाबाबो गुरफ्लांगोन आरो इन्टारेस्टखौ नायनानैनो। आरो ओरैबायदि ना मोनो, गुरबानो मोनो आरो। ओमफ्राय दा नै दैयाथ' गिदिर, जेब्ला दै रानलांगोन अब्लाना मोनगोन आरो। मोनबाय नाखौ? थांफिनबाय नामा? ओमफ्राय लोगोफोर ना बोननायाथ' बोनगासिनो दं, ओमफ्राय गैया दाबो एरदेराखैनो। ओमफ्राय नोंसोरनो आङो माबा मोनसे दिन्थिनो लोगोफोर। नै जोंना गेट ओरै लांगोनायावनो दै नुबाय थायोमोन ना नोंसोरो सिगांनि ब्लगाव। ओमफ्राय दा बे लामाखौ आं नोंसोरनो दिन्थिनो आरो। नायदो लोगोफोर, नै दा बे लामाखौ खोदों आरो ना, नङाबा नैबे जोंनि एकदम मोखाङावनो दै जाजोबोमोन आरो। बेवहाय माने डाउन जाथारदोंमोन जोंना लामाया। ओमफ्राय दा नै बेबायदि बाला होग्रोबाय आरो बेनि उनाव अन्थाइ गारना होगोन। औ असान्थिमोन। मोजां जासिगोन। औ थाबायलाय दे, हारसिं थाबाय दे, लामा गोदानाव हारसिं थाबाय दे। नै लामाया बैसिममोन आरो JCB जों दा बानायगासिनो दङ नै ओरै, ओमफ्राय नै ओरै आरो जोंनिसिम एकदम ससेल'। ओइ मा जादों? मा जादों? थांनांला मा लोगो जायाबा थांनांला। फैदो आंजों फैदो। मामिया गेलेदोंमोन, दाय जालायबाय नै गेलेनो होआखैनो। ओमफ्राय आंजों खारबोफाबाय आरोना लोगोफोर। बे लामाया नै नाय, माने बे साइडजोंहाय सिगाङावहाय आरोना जायफोर थाफैजेननाय फुराना बेयाव जोंहाबो न'खरसे दंफायो। लोगोफोर आं दा बे लामानि सोमोन्दै जा मिथियो नंगौखौ आङो ब्लगनि गेजेरजों शेयार खालामगोन आरोना। माने बे लामाया बे गामिनि जोबथा लामा होननानै बुंजायो। ओमफ्राय लामा गाज्रि जानायाथ' बेखिनिल'सो। ओमफ्राय सिगाङावहाय जायफोर थाफैजेनदों, माने बे लामाखौ बानायनायाव खरसा जादों आरो बहुद, खनसे नङा खननै खरसा जादों। ओमफ्राय बेनि उनाव बे लामायाथ' CC ब्लकमोन, ओमफ्राय बिदिनो ट्रेक्टर डाम्पार बायदि गारि खारो। ओमफ्राय बे जोंनि साइडआवनो डाउन जाथारदोंमोन आरो। ओमफ्राय अखा हाबाथाय माने बे लामायाव थायो आरो, जेराव दलहा बेयाव थायो। जोंनि साइडआवनो दलहामोन। ओमफ्राय बैथिंजाय दङ आरो, बेबो दलहा, माने बोरैबा हाखर जालांबाय आरो। ओमफ्राय सासे मानसिनि न'खर दङ, सासे मानसिनि हा दङ। ओमफ्राय मालाय बे बिगोमायाहाय खोआखै, हाखरैनो दं। ओमफ्राय अखा हानाय जाखिनि दै बेयो गासिबो जमा जानानै थायो आरोखि। ओमफ्राय बे दैयानो माने थांनाय फैनाय लामाखौ लोमो आरो, लोमहोयो। ओमफ्रायहाय बिदिनो लासै लासै गाज्रि जाबाय, गाज्रियाव गाज्रिसिन। ओमफ्राय दा जिहेथु थांनाय फैनाय, स्कुलाव थांनाय फैनायनि थाखायबो बे लामाखौ गोनांथार, बेखायनो नायनो हाया, नुनो हाया। ओमफ्राय बे एरियानि होननांसिगोन आङो, खाथि खालानि आब'मोनाहाय गेदेर गोलावफोरनाव एप्लिकेसन होनानैहाय जास्ट बाला आरो अन्थाइनि थाखाय हेल्प मोनदों आरो। ओमफ्राय बेखिनिल' हेल्पआ,
बे माखासे खरसा दंबावो बे खरसाया जाहैबाय बैयाव माखासे हाखर दङ नालाय बे हाखरावहाय हा खोबाबो सुस्र'लांनो हागौ बे हिसाबै माने प्लास्टिक औवा बायदि बायदों आरो पाइप दै थांनो थाखाय ओमफ्रायहाय हाजिरा खरस बेखौहाय न'खर न'खर खांलायनानै माबानाय जादों आरो होनाय जादों आरो बे लामाखौ थिग खालामनायाव लामायाथ' बिराद गाज्रिमोन दैज्लांसे दै गानांगौमोन ओमफ्राय सोरबा सोरबा सानो माने ओरै न'खर न'खर बाहायनाय दैयानो जमा जाफैयो बिदि सानोमोन आरो लोगोफोर नै दा आं खिन्थाथारनो नैबे थिं बेरा न'खरसे ओमफ्राय नैबे जोंहानि गेट एकदम बेयावनो डाउनथारमोन मेन प्रब्लेमा जोंहाबो दङ ओमफ्राय दा नै सोरांबानो माने दखानाव थांनाय फैनाय स्कुलाव दोनलांनाय फैफिननाय दै जब्ब' जब्ब' गाबाय थानांगौ जायोमोन आरो ओमफ्राय दा मोजां जाबाय जेनेबा गाज्रि दै गानायनिफ्राय माने बासायबाय होननानै बुंनानै लाजासै दा बेखिनिखौनो आं फोरमायनाय जाबाय लोगोफोर मानसिफ्रा सानो जिहेथु आं नोंथांमोननो खिन्थानो लुगैदों आरोना माने जोंहानि दैया लामायाव थाङा लोगोफोर माने नैबेयावहायनो थिं बेरा ओरैयावहाय आलि दंखायो आरो आलि बानायनानै दोननाय दंखायो माने बारखाया आरो बे दैया माने बेवहायथ' जा न'खरनि दुगैनाय जि जोम सुनाय गासिबो माने सोबखांजोबखायोसोखा आरो बालाखासोखा नालाय बियो गोसारा आरो माने आउटजों थाङा ओमफ्राय आरो थायोब्लाबो माने बे जोंनि साइडआवनो थाखायो आरोखि ओरै थाङा माने सानो मानसिफ्रा दै गाज्रि थांनाय सानो आरो खिन्थु नङा आरो माने बेवहाय सिसि ब्लक जाबनायमोन नालाय ओमफ्राय दैया बेयावनो दिदोम थाबाय थानोसै माने सोबखांखाला आरो सोबखांनो हाला ओमफ्राय दा नै गाज्रि दै इरि सानो आरो मानसिफ्रा खिन्थु बे नङा लोगोफोर नै बेबायदि औवा बेरा होदों आरो बाला अन्थाइ सुस्र'लांनो थाखाय आरो दा हेबगासिनो ओमफ्राय नैबाव सासे मालिकनि हा नालाय नैबे खोआखै दलहा बिदि दिमोल जायोमोन आरो दैया थायोमोन ओमफ्राय नैबे लामायाबो दलहाखासैमोन नालाय ओमफ्राय लोमोमोन आरो दा नै बेबायदि बेरा होबाय पाइपनि दै हगार हरबाय आरो ओरै नै ओरै थांबाय आरो वाल सेरजों बै दलहानि दैया सिङाव पाइप होबाय नालाय ओमफ्राय बे पाइपजों हगार हरनो हाबाय आरो ना नायदो ना मामि लामाखौ नायदो लोगोफोर नै दा थ्राय अन्थाइ बाला रानना होबाय आरो ओमफ्राय दा अन्थाइ बाला होनायाबो माने बेखिनिल' जाहैदों ओमफ्राय दा आंनि बायदिबा अन्थाइ बालाया अन्थाइया नांबावगौमोन आरोना ओमफ्राय दा बेबायदि थांलाय फैलाय गारि मथर खारनाय इरिनायजों बारा लास्टिं थांनाय नङा बायदि मोनदों आङो लामाखौ दा उनावहायसो गारदेरबावगोन ना मागोन आं बेखौ मिथिया खिन्थु आङो बेवहायनो जोब्बाय बायदि खोनादों ओंखायनो आं नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामबाय ओमफ्राय बारा लास्टिं जानाय नङा बायदि मोनदां माने जास्ट मानसिल' थाबायनायब्ला थाबायजागोन ओमफ्राय गारि मथर खारनायनिबा लास्टिं होनाय नङा आरो सोरखौथो सोर होबथानो हानो ना बोननानै लाबोबाय नै मोनमारबायहाय आंना फिसाया नाखौ ओइ खावै ना खावै नै ना बोनग्राफ्रा नै ना बोनग्रा लोगोफ्रा बे लामाया बेवहायनो जोबथानायब्लाबो पार्सनेल लामा नङा लोगोफोर एकदम बयबो माने बे लामाजोंनो स्कुलाव थांनाय फैनाय गारि मथर होंगो दोंगोखा आरोखि ओमफ्राय दा लामाया मोजां जाबाय होननानैथ' बयबो फैगोन ओमफ्राय आङो दसेनो गाज्रि जाफिनगोनखौ आसा आरो ओमफ्राय लोगोफोर बे लामायाव जायफोर फुराना बिसोरो सिगाङाव खरसा खालामखांखाबाय लामानि थाखाय आरोना दा ओमफ्राय जायफोर गोदान बेयाव थाफैनाय बिसोरो आब'मोना माने एप्लिकेसन होनानै गिदिर गोलावफोरजों रायज्लायनानैहाय बेसिमखौ खामानिखौ मावबाय आरो ओमफ्राय आरो माने कालेक्सन खालामनायावबो जोंखौ लाफाबावदों आरोखि माने जोंहानो गोदो खरसा खालामखाबाय हिसाबै माने जोंनाव बियाबाबो जासिगौमोन ओमफ्राय बिनायलाय हरबाय आरो आंबो हरबाय
ओमफ्राय मानो मानसिफ्रा साना हसिया बाथ्रा बुङो आं बेखौसो दुखु मोनदों। जोंहा बाहायनाय दैयानो लामायाव थाङो बेबायदि खोथा बुंदों। जोंहानिल' नङा, जोंहा सिदा माने मोखांजों मोखां सासे बेवाइनि न'खर दङ। ओमफ्राय बिस्रानिजों जोंहानिजों थाङो होनना बुंदों आरो माने बे जोंनि गेट सिदा जायफोर आंनि ब्लगखौ नायबाय थायो बे नुखायो। माने आंना गेट खेंबानो दै गानांगौ, बे दैयालायनो जोंनि बाहायनाय दै आरो बै बेवाइनि बाहायनाय दै। खिन्थु बे नङा लोगोफोर, मानो होनब्ला जोंनि साइडआवनो एकदम डाउन जाखाथारनाय। ओमफ्राय बेवहाय सिसि ब्लकसोखामोन। ओमफ्राय माने बे अखा हाबाथाय अखा हादैया बेयाव जमा थायो, माने सोबखांनो हाखालाबो आरो थांनायनि जेबो बेब'स्थायानो गैखाया आरो दै थांनायनि जेबो लामायानो गैखाया। ओमफ्राय सान्दुं दुंबा रानो, अखा हाबाथाय बेयावनो बिदि दिदोम थायो आरो। ओमफ्राय बयबो माने बे दैखौ गाखानांगौ जायो। खिन्थु जोंनि आरो बै बेवाइनि दै गाज्रि नङा आरो लोगोफोर, बेयो अखा हादैसो। ओमफ्राय आं दा ब्लगनि गेजेरजों बुंनाय जाबाय, सोरबाफोर नुसनबायदोंब्ला आं नोंगौ खोथाखौसो बुंदों, गाज्रि दामोन आरो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय, बाय बाय। भिडिअ जोबथ'वाखै लोगोफोर, फंसे खोथा बुंनि। माने आङो नोंथांमोनजों बे ब्लगखौ लाबोनो थाखाय आङो फुरा खालामफिनदों। मानो होनब्ला आं मैयानो बे ब्लगखौ बानायदोंमोन। ओमफ्राय मोनाबायबो, आलासिफोरबो फैदोंमोन नालाय जोंहा बरमानि। ओमफ्राय माने सानसेयानो जादों आरो आलासिफ्रा, बिनि दारै आङो ब्लगखौ फुरा खालामजोबनो हायाखै। ओमफ्राय आं दिनै फुरा खालामसै होननानै खालामनाय जाबाय आरो। दासिमबो दुगैयाखै आं, मानो होनबा अखा हाबाय थादोंमोन। दा दुगैनोसै, बाय बाय।